La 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 he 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 Hap dinilai mani Pak Kuslisar जानो हागौ मेडाम रश्मिया दिनै डेटआव लेंहरदों सारखौ बेखायनो एफा खुसि डेट मायने मा डेट नोंना बांद्राय बेथा बारा फेक दा ओंखारदों आंनि सिगाङाव बिदि बेथा जोंना आदै गाजाबासो मोनगोन नों बेथा आरो सालायखौ हमथाना रायलायनोबा रायलायखा मा डेट लेहो मा डेट थैजोंबा थारिखखौनो डेट होनदों सोंलाबाय थायो बेबो आरो मा डेट दुट जाबाय थागोन नोंसोरलाय पेकेट लाय सिरिनो नङा सार आं नोंखौ खुसि नुनायखायसो सोंदोंमोन नोंना खुसि नुवा सोंथारनांगौ नामा ओरैनो खुसि जानो हाया नामा आङो र' आं नोंनाव मोनसे कुइसन सोंनो सासे लोदोदो हिनजावा उल्था गिदिंनानै फैबाय बेखौ इंराजि सेन्टेन्सआव बानायनानै बुं सार गलमाल रिटार्न स्टार्ट खालामबाय था मोजां सोंबाथ' फिननाय होनो हाखाया उल्टा पाल्टा खोथायावबा एक्सपार्ट ना नों सालाबाय था आरो फरायनायाथ' गैखाला आरो खावब्ला नों मैया मानो फैयाखै मैया मानो एबसेन्टमोन स्कुलाव सार आं मैया सिमाङाव दुबाइयाव थांदोंमोन बेखायनो फैनाय जायाखै आरो राकेब नोंलाय मानो फैयाखै नोंलाय अबाव थाङा सार आं बे खावब्लाखौनो मैया एयारपर्टसिम दोनलांदोंमोन आरो आंसो खेला खालामबावदों बिसोरो आरो आंसो खेला खालामबावदों साला र' फिसाफोर नोंसोर जे स्कुलाव फरायदों आं बेनिनो प्रिन्सिपाल सार नाथाय नोंथ' टिचारसो ना जालाबाय था सेटा नोंसोर बांद्राय जोब्बाय गासिबो मानसिफ्रा नोंसोर गार्जेन मिटिं खालामनानै साफा खोन्थाजोबगोन नोंसोर गार्जेनफोरनो र' दे फिसाफोर आं दिनै नोंसिनि एम अफ लाइफखौ सोंजोबगोन नोंसिनि थांखिया मा नोंसोर देरनानै मा जाहैगोन आरो मा खालामहैगोन मा मावहैगोन नोंसोर साफा खोन्थाजोब आंनो नोंसोर देरनानै मा जाहैगोन आरो मा खालामहैगोन दे सोदोमस्रि नोंलाय मा जाहैगोन देरनानैलाय मा जानो लुबैदों सार आं देनां देरबा डाक्टार जाहैगोन मोजां सोदोमस्रि आरो मेगम नोंलाय मा जागोन सार आं इन्जिनियार जागोन इन्जिनियार जानानै आङो गिदिर बिल्डिं लुगोन सार इन्जिनियार मोजां दे आरो राकेब नोंलाय मा जाहैगोन सार आं देरनानै मैगं गायग्रा जाहैगोन मैगं कफि आलु बान्दा कफि फान्थाव बानलु बिदि गायग्रा जाहैगोन आंहा आबादारि माने दा जाम्बा नों मा साइन्स फरायलायनानै मा मैगं गायग्रा जाहैनोसै नोङो हालुवा माने नै सार नै जों हालुवा जों जाम्बा मानसिफ्रा मैगं गायाबा नोंसोर माखौबा जा टाउननि मानसिफ्रा मानोबासो लकडाउनाव नोंसोर आन्दायदों ओंखाम जानो ओंख्रि जानो मानोबासो ओंख्रि नागिरफैला बायदों गामि साला जों आबादारिया मा भेलु गैया नामा सार जों मैगं आरि गायाबा नोंसोर माखौ जानो सार जोंनिफ्रायसो माथो हनै बायनांगौलाय नोंसोर दाम गोसानि जों जेखौ होनो बेखौनो लानांगौ साला नोंसोरो आरो जोंखौबा बखिदों हिट आसोल हिट खोथाखौनो बुंबाय नोङो आं नोंजों दं अराय सम आइ एम उइथ इउ काट सालाफोर आरो खावब्ला नोंहालाय मा जायो सार आंथ' दाहोनासो जागोन जों देरबा दाहोना दा जाम्बा दाहोनासो जानोसै नोङो मानि थाखाय दाहोना जानो नागिरदों नोङो सार दाहोनाखौ नों मानि थाखाय दाहोना जानो नागिरदोंसो सोंबावबाय सारा एसे बुजिथारा नामाब्रा दाहोनाया मासेबां सुबिदा मोनो दाहोना जाबा टेनसन फ्रि ना टेनसन दं ना जानायनि टेनसन ना मावनायनि टेनसन आराम टेनसन फ्रि ना थाखा फैसानि टेनसन सासे माहाजोनाव थादो आराम जाबाय थादो दैलिखौ जानायथ' सिन्था गैखाया नालाय माहाजोनाव थायो नालाय आराम माहाजोनाव मोनजाबाय थाखागोन दैलि आरो लोगोसे खामानि मावदेरदो आरो बेलासियाव मा होनो मोसौ गुमहैदो आरो ना हमनानै जादो खांख्राइ खरनानै जादो आरो बाजाराव थांनो थिनबा बाजाराव थांदो आरो सिख्ला रुवाथि थावबाथ' साबद्रायबावबाय एन्जयमेन्ट सार नो टेनसन बाहेरानि जेबो टेनसन गैया प्रेसार गैया माहाजोना जा थिनो बेखौनो मावदो आरो माथो साला बेफोर मासाव सुबिदा बेफोरो मासाव टेनसन फ्रि बेखौनो आरो मानो सोंबावदो नोङो सार आरो सार नै चाइनिस मबाइल लादो बै साउन्ड गोगोम गोमग्राया बेखौ लादो जानजियाव थेबदो आराम खान मावबाय थादो गान दामै सिन्थायानो गैया मुसुर टेनसन फ्रि आरो सार नै दैज्लां बोथोर सफैबाथाय माइ गायनो हालेवदो आरामनो इन्टारेस्टनो दुब्लि बारियाव ज' अखा नेदो अखाजों हालेवदो आरो अखा गैया हायाबाथाय बरिं बहायदो पाइप लगायदो दुब्लि बारियाव इन्टारेस्टनो आरो बे समाव रुवाथिया साहा लांना हैसिगोन खर'आव रुजुनानै आराम लोंदोलाय डायलग मारिदोलाय इन्टारेस्ट खालामदोलाय आरो मा नांबावगौ आरो माइ गायदोलाय ज' इन्टारेस्टनो अखा सिजा आरो नारें जुम्ब्रा जादो नोंसोरलाय मा फात्ता मोनलै सार आरो खामानि मावखांबा मोनायाव मेंनानै दाउ मासे सिथारदो सावदो जादो मेंनानै दुमफ्ला उन्दुदो बेफोरसो लाइफब्रा सार नोंसोरलाय मा मिन्थिनोसै औ सार खावब्लाया थिगखौनो बुंदों आरो आंहाथ' जेबो जाखाया गय गायजोबनोसै बिसिबां हा दं आंहा खय बिगा दं गासैबो गय गायनोसै आलु बागान गायनोसै बास मा जालायनांगौ दरखारबावलाय गयखौनो 200-300 बिगासो गायनानै दोनखागोन
आरो मा नांगौ नोंसोरलाय मा मोनोसै सार दे नोंसिनि गोसोसै आं मालाय मा होनबावनो गासिबो बिदिनो जोबखासै आंबो बारा बुंनो रोंला आंथ' मिथिया दाबो आंहा बे मास्टार साख्रिखौनो मावनानै ग्रोब ग्रोब मोनजालांबाय थाबानो जाबायलै बाराखौ नांला नोंसोरल' जाजोबथारदोलै दे बिदिनोसै आरो मा होनबावनो दे होमबालाय